হাই বড় মিক্স বড় komen खालाम लोगोफोर komen खालाम लाइक हो आरो लाइक हो जायफोरानोखि फैदो आंनि लाइभ स्ट्रिमावहाय लाइक हो अननानै जो लोग भी मेरे लाइव स्ट्रीम में आया है प्लीज लाइक करो लाइक करके जाओ हेलो बेबी बरो komen खालाम सोर सोर दङ आरो रावबो komen खालामा नामालाय komen खालामदोरा cuma zoom semua udah
बावखुंग्रि हाजो सेराव नोंखौनो आं रावबो कमेन्ट खालाया नामालै कौन है प्लीज कमेंट करो यार गुड इभिनिं लोगोफोर मेसेज करो सोर सोर दङ दंनायालाय दङलै गोबां मेसेजखौनो खालामा माथो रावबो जाय जायफोरानोखि चेनेलाव गोदान बिथांमोना फैदो लोगो जाफैदो बयजोंबो कमेन्ट खालाममारा माथो रावबो लाइक हो कमेन्ट हो
थेंक इउ लोगोफोर। कमेन्ट खालाम लोगोफोर, कमेन्ट खालाम। दसे सम ओरैनो फ्रि मोननायखाय नोंथांमोनजों रायज्लायनो फैदों आरोना। नोंथांमोना कमेन्ट खालामाबा बोरै रायज्लायनो आंलाय। सैद'जन नांबावगौ आरोना दा।
कमेन्ट खालामासै माथो रावबोआनो।
रावबो फैला नामा?